नायगोन बिसिबां बुरजा मोनो जा बुरजा मोनो फिथाइया आयो एन्जर बाहा लानायसो जायो माबायाबो फिथाइया गोलैला जोब्बाय थाइबेसे जाखो नै एसे आयौ नै थाइथाम थाइब्रै आयौ मेरला सिरिला जोब्बाय गुलुंला मानसि थानाय मा जानांगौमोन नोंसाय मानसि थानाय मोनबा सबखौनो जि मोजां थाबायबोयो मारै गोलैखो बियो बिदि एन्जरहाय एन्जरानो माबायो मोजां हनै एन्जर बासा लानायसो जायगायाबो आं बेखौ बस्थायाव सोनानै खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नै दा आङो दंफैयो नै उइंगाराव हारसिं जिरायनानै दंगासिनो आरोना ओमफ्राय दा नै थांनो नागिरगासिनो थांनो ओंखारबाय आङो 10 मिनिटसो नांबावगौ जाहैदों ओमफ्राय दा होमबा रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो बेनिफ्राय लाइक शेयार खालामदो भिडिअखौ आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर दा होमबा नै आङो थांनोसैलाय दिनै नोंथांमोननि सेराव मा शेयार खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अननानै जोबजासिम दा आङो ओंखाम जेबो जाबोनो मोनबोआखै आरोना बेखायनो आङो नै मा लाबोदों जाबोनोथ' हास्लाबनाय जाया नालाय ओमफ्रायहाय एखमबा आङो बायहेरायाव जाफैयो एखमबा जाबोयो जानाया जानला मोनला जालाबायनाय जायो आरोना ओमफ्राय आङो दिनै नै मा लाबोदों मोदोमफुल हानानै लाबोबाय आं बेखौ दा जानोसै ओमफ्राय सामससो लाबोनो बावबाय सामससो लाबोनो मोनासै आं एसे जाखानोसै ओंख्रिबो थारमाने मैया बेलासियाव जानायल' आङो सानसुआव माबायाव सानसुनि ओंखामखौ माबायाव जायोना आङो 3टा 4टासोआव बिदियाव जायो ओमफ्राय बेनिफ्राय आरो आङो मोनायावबो जाया आरोना ओमफ्राय डाइरेक्ट फुङाव जायो आङो ओमफ्राय फुङावबो नै हास्लाबा थांनानैसो सहैनानै एखमबा जायो ओमफ्रायहाय नै जानोसै आं सामसबो लाबोनो बावबायसो दासो बास थांदोंमोन जा गोबाव नेबाय थानांगौ जायो जा गोबाव नेबाय थानांगौ जायो जा गोबाव माने जा गोबाव मोनबाय आङो बेजों थांनायखौ बासजों थांनायखौहाय ओमफ्रायहाय लेट जाद्रायनाय मोनो कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम सहैनांगौआनो माने जा गोबाव टाइम लायो आरोना लासै खारोना ओमफ्राय बानानै ओंखायनो थांनो बाबाय आं बेजोंहाय एखमबा थांसै मालाबा एसे टाइम माबायोबा माने टाइमा गोबाव थायोबा नैबेजों हयले थांबा बनरगावजों थांनाय जायोना दसेनो सहैयो आरोना ओरै माबा टट' लाबावनांगौ जायो होमबाबो दसेनो सहैयो आरोना जाग्रोसै आं ओमफ्राय थांसै बनरगाव थाङो नालाय सौफैलायबाय नै रायजोफोर नोंथांमोना दिन्थिनो बावदोंमोन ना नैबे गांनै दख'ना बै सिगां अर्डार हरग्रोनायमोन आरोना लाबोग्रोबाय बिसोरनोहाय ओमफ्राय उनाव माखासे दंबावो लाबोनांगौ ओमफ्राय गाज्रि दा मोनसै रायजोफोर मोनलांबाय थागोन आरोना जायफोर बिदोंमोन नै हाबैग्रोसै आङो जोंनि स्टाफानो बिहरदों बेखौहाय
लाबावनांगौसो दाथ' गांनैल' दंबावो जायफोर मोनाखै मोनलांगोन आरोना उनावहाय रायजोफोर सिन्था जानाङा सफैलायबाय बै गेटआवहाय लाखिदो औ हा हाब्ला दाख्लि ब्लाउस लांनाया नै देद्राय लांफ्लांदों बेखौनो सोलायहैफिनदों आङो কোন জায়গায় দাগ বলেছো আন্টি? হ্যাঁ দাগ নহয় ডাঙর ও আচ্ছা আচ্ছা ডাঙর হয়েছে। ডাঙর হয়েছে ও আচ্ছা 30 করেছিলাম না? 34 32 হব আচ্ছা लानानै थांसै आरोना लानानैहाय साइथिं बारनायनि सिगांबो मोनबाय आरोना दाना कचुरि गोथावा बेयाव दङ आं बै बारनानैसो लायोमोन आगोलथ' लाबाय नै बेखौबो गाखोनानै थांसै दाना मोजां बिबार बारदों मोजां जि समायना नुयो बिबार बारबा बेखौ नायदै सान्दुं सान्दुं थाबायगासिनो आं रायजोफोर नैबे बिबारा गोजाजों पार्पलजों ज' ज'नो खाथि खाथि जि समायखादों बेयावनो साया लानानै नेथ'नानै थानोसै आं बेयावनो थागोन गारिया बेयाव फैगोन आरोना बेखौ नेनोसै आङो बै मन्दिर नुहुरनाया बेजोंहायनो बाजारा सेरफांगुरि बाजारा ओरैजों नै बेजोंनो फैयो गारिया बेजों फैगोन थांनांगौआ बेजों बै अफास थांनाव माथो बुंजोबखानायसै माथो फैनानै नै फ्रेस जाबाय आरो नै ओंखाम जानोसै आङो नै ओंख्रिया ओरैबायदि गोथाव मोनजाफैनायखाय नोंथांमोनजों शेयार खालामनानै लाथारबाय आङो थारमाने आं दिनै रायजोफोर मुंबां खालामनानै फैयाखै आरोना नोंथांमोनजों शेयारल' खालामफैदों गोथावखाय आंनिया नै नायदो मा ओंख्रिया रायजोफोर अनला टमेट' नाथुर रुनाय खबर एवनाय दं ओरैबायदि मेंखायोमोन हायामोन खोनाया माबायाव सेरफांगुरियाव आधा घन्टानि बारा जादों गसंनानै थाबाय थानाया बेसेबांबा आं बेखायनो सेरफांगुरिनि माबानि सेरफांगुरिनि गारिखौ गाखोनबायो फैनायावहाय ओरैबायदि नेनाङो आङो एखम्बा लामा गाज्रिबाबो जोंनिजों फैयो आङो ओरै बेसेबांबा गोबाव लाबाबो
फैनाङै ने जोंनि फुजौनिनो फैयो आङो ओमफ्राय एखमबाथ' कारिगावजों फैयो सामफ्रामबो आलदा आलदा आरो लामायानो ओरैबो थांबाबो ओरैबो गाज्रि ओरैबाबो नेनांगौ ओरैबाबो मानांगौ बिराद खस्थ' जायो आरो ओमफ्राय एफा गोथाव फिनजानो हाया बिराद गोजोनला आङो ओमफ्रायबो गारियाबो ओरैबायदि भिरमोन ओरैबायदि भिरमोन आयौ दरखं हाबजासे मानसियानो खुनुरुखुम ओरै माबानानै जायगा लानानै जिरायफाथारबाय आं मोखां खाथिनि सिटआवहाय आङो बे बासनि दैखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों ओमफ्राय माबायदि भिर दङ होननानैहाय ओमफ्राय माबाखौनो फनखौनो हानहरनो जायगायानो गैया आखायानो ओरैसो लानांगौ ओरैसो थाबाय थानानै फैनांगौ जागासिनो आखाइबो जानानै लानोसै